जिल्ला धेमाजि बियाब सिमेन्ट बादाय नं 159। बे समाव नोङो सेथिया बान्था आवग्रिनो हानानै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि सायाव मा गोजोनथाव रादाब होनो सानो? आं दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि सायाव गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। बे समाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जितु अनलाइन बाथौ आरज बादायनाय हाबाफारियाव नोङो नैथि मासि मोननानै नों गोसोखौ माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंनि जिल्ला आरो नोंनि बादायनाय? आंनि जिल्लाया धेमाजि बियाब सिमेन्ट फारि नं 158। बे समाव नोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जितु अनलाइन बादायनाय हाबाफारियाव नैथि मासि मोनबाय, बे समाव नोङो गासै लाइमोनफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? आं आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। बे समाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा अनलाइन जितु बादायनाय हाबाफारि बादायनाय हाबाफारि, बे समाव नोङो थामथि बान्था मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों? खुलुमबाय, आंनि मुङा हेमा बसुमतारी। आं बाक्सा जिल्लानिफ्राय बियाब धमधमा नैबे दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय अनलाइन आरज बादायलायनायावहा थामथि बान्थाखौ मोननानै आङो बिराद मोजां मोनदों आरो सारमोननिसिमबो साबायखर थाबाय आरो आंनि बादायारि अनलाइन बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। बिथांमोना जाहाथे गोसोआव जायफ्रा देरहानो मोनाखैमोन बिथांमोना गोसोआव जेबो गोरोन्थि लानाङाथों, जाहाथे फैगोन बादायलायनायावबो आरो फिनबाव बाहागो लानो खारने आं खावलायहरबाय। बे समाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जितु अनलाइन बादायनाय आरज हाबाफारि लादों, बेयावहाय नोंथाङा थुलुंगा बान्था मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों? आं गोसोखौ मोजां मोनदों। बबेनि नोङो? आं 9 नं बाङालिपारानि। नामा थरायना प्रियंका बसुमतारी। बे समाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा अनलाइन आरज बादायनाय हाबाफारि लानायाव नोंथाङा थुलुंगा बान्था मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोखौ गोजोननाय मोनदों। आरो गामिया नामा? आंनि गामिनि मुङा सावकुसि नाक्टिपारापा। जायगाया जिल्ला बाक्सा। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जितु आरज बादायनाय हाबाफारि अनलाइननि गेजेरजों, बेवहाय जितु दिनै नोङो थुलुंगा बान्था मोनबाय, बेयाव गोसोखौ माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना देबिया बसुमतारी, जिल्ला धेमाजि बियाब सिमेन्ट बादाय नं 64। बे समाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादाहाय जितु अनलाइन बादायनाय आरज हाबाफारि लादों, बेयाव नोंथाङा जितु थुलुंगा बान्था मोनबाय, दा थुलुंगा बान्था मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों? खुलुमबाय, आंनि मुङा थरायना जुनालि बर', जिल्ला धेमाजि बियाब सानजा जनाय। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि आरज बादायलायनाय हाबाफारियाव थुलुंगा बान्थाखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे आरजखौ दुलाराय बाथौ गौथुमआ बे आरजखौ खुंनायनि थाखायनो जोङो दिनै बेसिम टप 8 सिम सफैनो हादों। बेनिखायनो आङो बे दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन सारमोनखौ साबायखर बावनो सानो। गोजोनथों। रां रुफा गारि दौलत बेफोर गासिबो जाबाय मोनसे माया।